बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ जि टिभिआव टेलिकास्ट जानाय रियेलिटि श' DID लिटिल मास्टाराव गलाघाट जिल्लानिफ्राय थांनानै जायगा मोननाय नबजित नार्जारिनि थाखाय बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ भट बिदों एबा बिथांनो भट होनो खावलायदों। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ ससियेल मिडियानि गेजेरजों नबजित नार्जारिनिसिम गोजोन हामग्लायनाय बावहरनायजों लोगोसे गासै बर' माहारिजों लोगोसे आसामनि सुबुंफोरनि अननाय आरो हेफाजाब मोनो बेनि थाखाय इसोरनि सेराव आर'ज गाबहरो। लोगोसे नबजित नार्जारिखौ देरहासार खालामनो थाखाय बयखौबो 9152915246 नाम्बाराव कल खालामनो खावलायो। मख'नो गोनांदि नबजित नार्जारिनो बे होखानाय नाम्बाराव गाबोन फुंनि 9 रिंगासिम भट होनो हागोन। बेखौबो मख'नांगोन दि मोनसे मबाइल नाम्बारजों खेबसेल' भट होनो हागोन। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि फुजि बसुमतारीनि बाख्नायथाव हाबा। गुवाहाटी बर'बारियाव न' सिफायजानाय बर'फोरनो फुजि बसुमतारीया बड' बटिक ब्रेन्डनि गासै 1 लाख रांनि दख'ना क'क्राझारनिफ्राय दैथायहरदों। बिथाङा गाव थांनानै खौरां लाहैनायजों लोगोसे बे अनसुंथाइखौ हैनो नागिरदोंमोन, नाथाय बिथाङा दायो प्रेगनेन्ट जानायनि थाखाय थांनो हायासै। बिथांनि बेबादि मदद होनायनि थाखाय बर' आइजोफोरा साबायखर बावहरनायजों लोगोसे बिथांनि मोजां देहानि थाखाय इसोरनि सेराव आर'ज गाबो। मख'नो गोनांदि फुजि बसुमतारीया बे बर' बटिक ब्रेन्डनि ब्रेन्ड एम्बासेडर। मैया नगाव जिल्लानि पटद्राबा थानायाव मासे हांसो आरो 10,000 रांनि थाखाय शफिकुल इस्लामखौ पुलिसआ बुथारनायनि अजदाव रायजो राजाफोरा पुलिसखौ गाग्लोबनायजों लोगोसे पुलिस थाना आरो पुलिस थानानि गारि मथरखौ सावनानै सेवहांगार खालामो। मख'नो गोनांदि नगाव जिल्ला खुंथाया दिनै पुलिस थानाखौ सावग्रा दायनिगिरिफोरनि न'खौ JCPजों सिलिंखार खालामो। पुलिस थानाखौ सावग्राफोरनि गंबा नखरफोरखौ दिनै JCPजों सिलिंखार खालामो। बुंथिनो गोनांदि रायजोफोरनि गाग्लोबनायाव सानै पुलिसनि जखम जायो। दासिम पुलिस थानाखौ गाग्लोबग्रा 2 सुबुंखौ ग्रेप्तार खालामबाय। लोगोसे बटद्राबा थानानि बिबानगिरि कुमुद गगैखौ सासपेन्ड खालामनाय जायो। आसामनि मोन 8 थागिबि जनजाति साहित्य सभानि गाहाय नेहाथारि हिसाबै कमलाकान्त बसुमतारीया दिनै थामथि खेबनि थाखाय गुवाहाटी बर'बारियाव सरकारजों न' सिफायजानाय बर' मिसिं आरो गुबुन असमिया थागिबिफोरखौ खौरां लाहैनायजों लोगोसे न' सिफायजानाय सुबुंफोरनि माखासे फोरमान बिलाइफोरखौ लांनानै गाबोन 10 रिंगायाव आसामनि जनजाति जौगाथाय मन्थ्रि डक्टर रानज पेगुखौ लोगो हमनानै फोरमान बिलाइजों लोगोसे गोसोखांलाय गथायनाय जागोन। दिसपुराव थानाय बर'नि मन्थ्रि MLAफोरा सुबुंथिनि खाथिराव बर' बिमा बिनानाव बियादैफोरनि मोखांखौ नायनो फैनांगौमोन। हा होनो हाया नाथाय बेयाव मा जादों बेखौ नायलांनानै बिथांमोना गिबि मन्थ्रिनो फोरमायनांगौ बिसोरो बांलादेशी नङा, पाकिस्तानी नङा, बिसोरो थागिबि जनजाति होनना। डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दिनाव थागिबि जनजातिफोरखौ होस्रांनाया बियो थामथि खेब आरो दिनै गाबोननि गेजेराव सासेबाबो बर' MLA MP बे जायगायाव गसंफैगोन होननानै मिजिंथिबाय होनना कमलाकान्त बसुमतारीया गोख्रों रावजों बुंथियो। बाक्सा जिल्लानि मुसलपुराव UPPL BJP आरो GSPनि खौरांगिरि मेल। बे खौरांगिरि मेलाव BTCनि 22 नं कक्लाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि थाखाय UPPL दोलोनिफ्राय एबसुनि बारग' दैदेनगिरि मन्टु बर'नि मुंखौ फोसावो। UPPL दोलोनिफ्राय फैला बरगयारी, अनिप बसुमतारी, मन्टु बर' आरो बिजु बर' कसारी बिथांमोन साब्रैबो टिकेटनि दाबिदार हिसाबै मोननो लुबैदोंमोन, नाथाय दिनै जोबथायाव दोलोआ मन्टु बर'नि मुंखौ फोसावबाय। बेराफारसेथिं बे खेब बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि थाखाय BPF दोलोआ शंकर बसुमतारीखौ बिजाथि महरै फोसावबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।